सरकारनिफ्राय फैनाय भारत सरकारनि थाखाजों लुनाय बिथांमोना मोननाय न'खौबो दिनैहाय दाननानै होनाया बे गिलु फालु पापनि खामानि दिनै बिथांमोनहा मावगासिनो दं। नोंथांमोनहा जेब्लाबो आलो गोजोनै जाहाथे थायो आरो बिपिएफ हानजाजों जेब्लाबो सिथाबनानै थायो आं बेखौ खावलायदों। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव थांनाय 15 बोसोराव जेरैबायदि बिटिसिआव जौगाखांनाय फैदों दिनैनि 5 बोसोर जाबाय थानाय प्रमद बर'नि सरकारनि आमोलाव बेबायदि डेभेलपमेन्टनि जों जेबो सिनसाब नुवाखै। जोंनि ओनसोला गोदोनानै थाबाय। जोंनि ओनसोलाव जौगाखांनाया गोग्लैसोनानै थाबाय। रायजो राजाफोरनि जिखिनि माखासे सुजुग सुबिदानि हाग्रामा महिलानि दिनाव खामानि मावदोंमोन गामि गामि जोंनि आइ आफाफोरनि सुबिदानि थाखाय महिलाफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय कम्बल मुसारिनिफ्राय आरम्भ खालामनानै स्प्रे मेसिननिफ्राय आरम्भ खालामनानै गरिब गुन्द्रा मानसिफोरनि थाखाय न'खर न'खर सौहैनाय मुवा बेसाद जेखिनि होनांगौमोन बेफोरखौ रानबोदोंमोन। गामि गामि जोंनि गरिब गुन्द्राफोरनि न' बां लुना होनाय खालामदोंमोन। जेसे हायो एसे लुना होदों आरो लुफुंजोबनो हायै माखासे लुनानै होथावथाव गरिब थाखोनि मानसिफोरनो न' सेंसन जायैखौ नुनानै भारत सरकारनिफ्राय सेंसन खालामनानै लाबोनो थाखाय गोदानै सार्भे खालाम फट' खेबै खेबै जोंनि बै समनि चेयारमेन मेम्बारफ्रा मोनफ्रोमबो गामियाव सार्भे खालामनानै फट' खेबनानै बिडिअ अफिसनि गेजेरजों दिल्लीयाव फाथायहरनाय जादों। आरो बेफोरनो दिनैनि इउपिपिएलनि सरकारनि आमोलाव जों सार्भे खालामनानै हरखानाय आइडि नाम्बार बसायजाखानाय नैबे फट' खेबनानै दिल्लीयाव हरनायनिफ्राय सेंसन जानानै फैनानै ब्लक अफिसाव जे सफैदों बेखौसो दिनैनि इउपिपिएल सरकारफ्रा लुगासिनो दं। बेवबो बिथांमोनहा दिनै करापसनखौ होबथानायनि नामाव रायजोफोरखौ गावसोरनि क्लिन गभर्नमेन्ट साफा दुर्नीति मुक्त गभर्नमेन्ट लाबोनायनि बाथ्रा बुंनानै जे सरकाराव जिरायबाय सरकाराव जिरायनाय लोगो लोगो बिसोरनि लुबैसुला आखला दिनै नुजादों। रायजोफोरखौ थगायनानै बिथांमोनहा दिनै पिएमएवाइ न' जायफ्रा दिनै मोनबाय बेबायदि पिएमएवाइ न' मोनग्रा गरिब मानसिफोरनि न'खौ लुनानै होनायनि नामाव दाबि धमकी खालामनानै 10,000 12,000 15,000 सिमहालागै थाखा बिख' दिनै जानायखौ जों नुदों। थाखा होयै मानसिफोरनि न'खौ दिनै दाननानै गारजोबदों। इउपिपिएल खालामग्रा नङाबा बिजेपि खालामग्रा नङाबा पिएमएवाइनि सेंसन जानानै फैखानाय न'खौबो होआखै। बिपिएफ खालामग्रा मानसिफोरनि गरिब गुन्द्रानि जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि न'खौ दिनैहाय बिथांमोना दाननानै गारजोबदों। दिनै गावसोरनि बिमा बिफा बिदा फंबायनो सय सम्पति फाननानै लुनानै होनो गोनां जानाय बायदि गावनि सिपिनि फैसाजों न' लुनानै होनोसो जेन'बा बिथांमोनखौ थिननाय बायदि दिनै आखल देखायनानै आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै अभिशाप होगोन। जायफोर चेयारमेन जानानै जायफ्रा मेम्बार जानानै जोंनि गरिब दुखिया बिब' बिनानावफोरनि नामाव फैनाय भारत सरकारा हरनाय थाखाखौ दिनैहाय बिथांमोनहा दाननानै होनानै दिनैहाय हाबा मुवा खालामबाय थगायबाय। बेबायदि चेयारमेन मेम्बारफ्रा जोंनि बै दुखुथिया बिब' बिनानाव आइ आफा रायजो राजाफोरनि जे अभिशाप बे अभिशापखौ बिथांमोनहा रुजुननानै लानो गोनां जागोन। दिनै थगायगासिनो दं रायजो राजाफोरखौ। दाख्लै रेशन कार्ड होनायनि मोनसे धुमधाम मोनसे सार्भे जाबाय। न'खर न'खर सार्भे खालामबाय लिस्ट खालामबाय। आं मिथिनायाव गोबां जायगायाव बे बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफ्रा बे रेशन कार्ड जायफोर मानसिनि लिस्ट खालामदोंमोन बिथांमोननिफ्रायबो बिथांमोना 1000 1500 2000 बेबायदि थाखा लादों। आंनि समस्थियाव आङो कोनो मानसिनिफ्राय थाइसे फैसा आं रावनिफ्रायबो लाहोआखै। आं जायखौ लिस्ट खालामहोदों बे मानसिफ्रा दिनै रेशन कार्ड मोनजोब्बाय बिना फैसानि मोनजोबदों। सरकाराव थानानै दिनै बिना फैसानि रायजोफोरनो खामानि मावनानै होनो नागारै सरकारनि बेथन जानानै खामानि मावग्रा दिनै बिसोरनि कर्मचारिफ्रा जोंनि गरिब गुन्द्रा मानसिफोरनि रेशन कार्डनि थाखाय जे मोनसे बावना होनांगौ बेयावबो थाखा जादों। मोनसेबो बिथांमोना दिनै मोजां खामानि मावाखै। बेबायदिखौ दिनै जोङो रायजोफोरनि गेजेराव फोसावनांगोन। रायजोफोरनि गेजेराव जों प्रचार खालामनांगोन। बिसोरनि गाज्रि मावनायखौ जों दिनैहाय लांदां खालामनानै आइ आफाफोरनो खिन्थाना होनांगोन। रायजो राजाफ्रा होमबाना बुजिनो हागोन। माखासे मानसिफोर दं अन्ध भाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राखौ
बिसास खालामनानै मोजां मोनग्रा सोरबाया प्रमद बर'नि बुंनाय बाथ्राखौ गिलु फालु मोजां मोनग्रा बेबायदि माखासे अन्ध मानसिफोर दं खाना बेंगा मानसिफोर दङ दा बेबायदि मानसिफ्राबो लासै लासै नाथाय दिनै आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोनखौ इउपिपिएलनि नेताफोरखौ गाज्रि मोननाय सोंखारिनाय नेवसिनाय मोनसे बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ जोङो दिनैहाय जोंनि प्राइमारि कमिटिफ्रा खबर लानांगोन प्राइमारि कमिटिफ्रा रायदावनांगोन प्राइमारि कमिटिफ्रा सोरनि जायो बेबायदि मानसिफोरखौ जोंनाव लाबोनो हायो बेनि थाखाय जों सेस्था खालामनांगोन नाजानांगोन